सुवारफोर सैमानि फिसाफोर हाब नोंसोर आथिंखौ बुफायनांगोन आं हां हां सैमाफोर सालाहत सुवारफोर खि जाग्राफोर आफा नों बिसोरखौ मानो होखारखो थ' आइ थ' न'आव थ' नोंखौ आं बुंदों ना बे गामिनि मानसिफ्रा गाज्रि जाजोब्बाय होननानै थ' नोंहा दा गेलेनाय बैसो नङाना नङा आइ दा नोंहा गेलेनाय बैसो नङा थ' न'आव थ' आइ बेसेबां बुंबाय आं नोंखौ गामियाव फैनाङा होननानै गिदिंना होनना बुंबाय आं थ' आइ थ' हनै हामानो गाबबाय बायदों आरो नानिखौबो गाबोदों बिथ' बिमायनि न'आवसो थांनो नागिरदों कलेजाव फरायनो जेराव मेरावनोथ' थाङा नुवाना नोंनालाय मा खालामनो नागिरदों जेराव थां गोसो होनानै फराय कलेज बन्द जायोब्ला न'आव फै दे जागोन आयै गावनि देहाखौ जोथोन ला ओमफ्राय आफानिखौबो जागोन दे थुद' थु थौ फै गोबाव जाबाय थाथ'दो आयै थां फिसा ओइ आदा बबाव थांनो ओंखारदोंलै औ नोगोराव थांनोलै फंबाय कृष्ण नै जोंहा बे बिबारिनि कलेजनि एडमिसननि थाखाय बिनि इयुननि फरायनाया नोगोरावनो जासिगोन जोबोद मोजां जादोंलै आदा नोंथांनि फिसाजोआ गोजौ थाखोआव फरायनो हायोब्ला मोजां सोलोंथाइ मोननो हागोन ओइ आदा प्रफेसार आदाखौबो आंनिबो खुलुमनाय थाबाय होननानै खोन्थादे दे खोन्थागोन दे मानो खोन्थाया जानो थ'आइ आं नोंथांजों गाबोन रायलायसिगोन दे दे दोन नोंथाङाबा सोरखौ नागिरदों बेवहाय सासे प्रफेसार थायोनो बिथाङा आंनि आमाय जायो बे प्रफेसारा आंनो आमाय दे थांना थानैसो नोंनि आइ आरो बयनाय गासिबो मोजाङै दङ ना गासिबो मोजाङैनो दं आमाय थु जारु थु न' सिङाव थु लामायावथ' जेबो उसुबिदा जायाखै आमाय दे मोजाङानो आफाया बास स्टेन्डसिम आंखौ दोनफैदों ओमफ्राय बेयाव सफैनायनि उनाव रिक्साजों फैदों आं आमाय आदा बिक्रमआ नुवाखै माथो गैया नामा बे फाग्लानि बाथ्राखौलाय मा बुंनो मालाबा 9 रिंगा मालाबा 10 रिंगा आरो मालाबा हर गेजेराव फैयो आच्छा नों माबा मोनसे खालामदो आथिं आखाइ सुनानै एसे फ्रेस जानानै लादो आं साहानि खबर लानि
बन्द' खालाम बेखौ 7 बाजिबाय आदै सिखारदो 7 बाजिबाय बाजिनो हो आंखौ एसे उन्दुनो होबावना प्लिज दे आयै ओइ मामिखौ मानो लेंहरखो आंखौ दसे उन्दुनो होबावना नै खुलुमबाय दे ओइ चक्लेट हर आंनो दा चक्लेटआ गैथ'वा दाहाय लादो ओइ उन्दुगादुरा जोहोलाव नोंखौ फोजानो दा मा दल नाग्रा दामनांगोन नामा सानजौबाय सिखारदो बाजै प्लिज 15 मिनिट बावना 15 16 गैया 15 सेकेन्डावनो सिखाराब्ला फिसनि दैजों दुगैनांगोन अलसिया नोंखौ सोर थिननायमोन हर गेजेराव न' लाफैनो नों दा फैनो हो नों दि हरनि 10 रिंगायाव न' लाफैदों खिन्थानानै होखागोनबो आं बाजै नों बोना आं नोंखौ माथो बुंदोंमोन लोगोफ्रा मोनसे पार्टि होदोंमोन नों मानो फोथाया लोगोफोरनाव फन हरनानै सोंलां जाबायना नों दे जाबाय दे नों दा फाव खालामबाय थानो नांला थाबनो साहा लोंनानै थांनो थियारि जादो नों मिथिया नामा नोंहा दिनै कलेजआ जागायजेनगोन नों दा फरायनायावल' गोसो हो फैदो पिंकी नोंबो थियारि जानो जाबाय आन्डारस्टेन्ड Yes ma'am बाय Bye नोंहा मानि टेनसन जाबाय थाखो आफा बे साबिरिंखौ मानो फैदिंबाय थाखो आफा बे साबिनि रिङा जेसेबां गिदिंबाय थायो आंनि मेलेमाबो एसेबां गिदिंगासिनो थायो आफायाथ' कलेजाव थांनो जाबाय आरोथ' बिबारियाबो कलेजाव थांथारनांगौ आं सोर सासेखौ लिभ होजेननांगौ बेखौनो सानदोंमोन नोंहा मेलेम थायोब्लासो गिदिंगोन Oh my dear आफा बेसे इजिलि सल्भ जाबाय प्रब्लेमा ओइ बिबारि थौ बिक्रम एक्सप्रेसआव थौ थांसै आमाय बेस्ट अफ लाक माय साइड बाय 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 दिनैनिफ्राय नोंनि फार्स्ट कलेज लाइफ अल द बेस्ट थेंक इउ हा बेयावथ' रेगिं ओरैबायदि गैया होमब्लाबो सोरबा एदावनो हागौ होमब्ला नैबे बिक्रमनि नामखौ लाबानो जाबाय इसेबां फेमास नोङो औ आंखौ बेयाव बयबो सिनायो